हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना फिर दिनैबो मोजाङैनो दङ होननानै आङो नै दिनै दाख्लैनि आद्रा भिडिअ'आव थानायफोरखौसो शेयार खालामनो होनना सानदों मानो होनना बुङोबा आङो न'निफ्राय मुरखंसेलेकाव फैदोंमोनथ' बिनि माने आद्रा नुथायफोरखौ नोंथांमोननो देखायनो बाखि थादोंमोन बेखौनो आङो राङापारानिफ्राय मुरखंसेलेकसिम सौफैनायनि नुथायखौ एसे शेयार खालामनो होनना सानबाय दिनैनि भिडिअ'नि गेजेरजों बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअ'सफोरखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनगिरि नोंथांमोना अननानै आंनि भिडिअ'सफोरखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय थ'दो बिदिबा नोंथांमोना मा जाबोनाय आरो माबोरै सौफैनाय जायगासिम जेनेबा मुरखंसेलेकसिम स्टेसनसिम बिनि नुथायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। नै फाइनालि दायो राङापारानिफ्राय ट्रेन सायाव गाखोबाय आरोना जोङो गाखोनानै आं एसे उनथिंजायनि ट्रेननि उनथिंजायनि भिउसफोरखौ एसे दिन्थिबाय नोंथांमोननो बिथिंजाय नायना लादो बिराद स्पिड खारदों आरोना ट्रेनालाय दायो दसे उनाव माबायदि जागोन मिथिया दाथ' मोजाङैनो खारदों खिन्थु ट्रेना बिराद लेट दं दै जोङो एकदम मा होनो जिरायनो टेन्टआव गुलायनासो गाखोनाय जादों आरोना आरो सिटफोराबो मोननाय जायाखै मानसि भिर आरोना दसे उनावसो स्टेसनफोर मोनोबा ओंखारबायगोन नामाथाय दायोथ' जिरायनो मोननाय जायाखै ओंखायनो जिरायनायनि नुथायफोरखौ नोंथांमोननो दिन्थिथ'वाखै आङो बेनिखायनो नै दायो बाहेरनि एसे समायना रमायना मिथिंगायारिफोरखौनो नायसाबदो नै नायदो बेयाव दलं मोनबाय मा होनोथाय बेखौ मा दै होनोमोन आं बारा मिथिया इथिंजाय फार्स्ट टाइम फैनायना आंबो सिमेन्ट दै जानांगौ नामाथाय आन्दासाव बेनो जानांगौ खोमा फैफेरै हिसाबै माने बारा मिथिबाङा आरोना जायगाखौ मिथिबाबो माने फैफेरनाय जायाखै नालाय नुबाय थानाय जाया बेनिखायनो मिथिया आरोना एसेबां दलङाबो गोलावानो एक मिनिटसो लाफ्रामगोन जानांगौ आन्दासाव गोलावानो आरोना जोङो थांबाय थादों दायो माथो खालामनो आरोना बिदिनो नै फैयै दायो स्टेसन मोनसे मोनफैबाय बेयो मा स्टेसन मोनथाय बारा मोजां नुस्लाबलाय लाङासै माने उन्दुनो ओंखारनायजोंनो माने एसेबां नै दायो सौफैहां जानायखाय सिटआव रावबो गैला आरोना खालि जाजोब्बाय नुनो हादों नोंथांमोना नायदो एकदम खालि आरोना बिलकुल खालि होनबाबो अरजाला आरोना जों सानै साथामल'सै दाथ' आं जिरायनाय सिटआवथ' गैस्रायानो नै मानसियानो नुनो हादों नोंथांमोना नायदो नङाबाथ' सिगां एसेबां भिरमोन नाय बिथिंजाय ओरैबायदि भिरमोन आरोना बुंख' हायामोन आरोना थेवबाबो खस्थ'नि गेजेरजों नै सौफैसिगोन बारा गोजान गैला जोङो मोननोसैयानो मोनबाथाय ओंखारनानै थांनोसै जोङो दायो बेसेबां हायो नोंथांमोना दिन्थिबावनो बेखौ दिन्थिबावनो नाजानोसै आङो सुंद'यैब्लाबो एसे जाखिनि हायो बेखौ दिन्थिलांबावनोसै आरोना नोंथांमोना नायदो नायनानै एसेबाबो मोजां नाङोबा अननानै भिडिअफोरखौ लाइक खालामदो कमेन्ट खालामदो बेजों लोगोसेनो गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नायलांबाय था
बाय दै ओंखारसिगोन लाखिसिगोन आरोना इथिं लाखिसिगोन र' होलांसै एबार मोनफैलायबाय नायदों ट्रेना बैनोमोन जों दहाय गाखोनाया नायदो गोनदा गोनदि थाबायबाय एबार जायगा मोनफैबायना एकदम ओरैजाय थांसै सिदा ट्रेनखौ नायना लादो लास्ट ट्रेनखौ एसे नायना लादो नै ट्रेनखौ नायबाय था बेकग्राउन्डआव जों नुगोन आरोना ट्रेनखौ ओरैजाय गोलावखा आरोना ट्रेना नायदो बेसेबां गोलाव खर'आवसो गाखोखादोंमोन ना जोङो सबसे खर'आवनो गाखोदोंमोन ना जोङो वा नायदो बिथिंजाय बेसेबां उनालागै थांबाबो मोनख'लायनाय नङा आरो एकदम ओरैबायदि गोजानाव दङ नायदो ओइ ट्रेना मोले खिनिबाथाय खोमसि नुबाय चार्ज गैयिखाय खोमसि नुबायलै आंना मबाइला चार्ज गैलाना चार्ज गैयिखाय खोमसि नुबाय नायदो बावनोसैलां नै ट्रेना जोबथारसिगोन दै थाबाय मोनफैबाय जोबनायनि लाइनाव फैबाय दायो नायदो हौरै थांसै गोजौजों गाखोलांसै नै बिजों ओंखारलांसिगोन जों एबार ओरैजाय सिदानो ओंखारलांगोन आरोना बिजों राउन्डआव नायदो थ' लागाव लांसिगोन ओरै सिदानो ओरैब्रा ओरै गोजाबाबो जागोन नायदो ओमफ्राय आङो सिगाङाव अट' बोरायसो गाखोबायलै खिन्थु एकदम फैसा गैयाना अट' बोराय गाखोआबानो उपाय गैया आरोना बिदि बानायलांबाय था नोंसोरो आं देखायलांबाय थानि